समाज सिबियारि सुदु ब्रह्मनि फिन बाखनायथाव खामानि। गोजां बोथोरनि समाव गोरिब नखरफोरनो जोमग्रा कम्बल रानदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि हालामनि सातबिन्दो गामिनि थागिबि समाज सिबियारि बिथां सुदु ब्रह्मआ दिनै पुखागाव आरो सातबिन्दो गामिनि गोरिब नखरफोरनो गोजां बोथोरनि जोमग्रा कम्बल राननानै होदों। बिथाङा गुबुननिफ्राय रांखान्थि मदद लायाजासे गावनिफ्राय रां खरसा खालामनानै दरनै गामिनि गासै सा 39 गोरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। मख'जाथावदि समाज सिबियारि बिथां सुदु ब्रह्मआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो गोरिबफोरखौ हेफाजाब होनाय आरो समाज सिबिनाय खामानि मावबोबाय थाबोदों। बिथाङा स्रां स्रां एकाडेमि मुंनि मोनसे सोलोंसालि गायसननानैबो ओनसोलनि लाइमोन गथ'फोरखौ फुटबल गेलेनाय आरो मोसानायनि फोरोंथाय होबोगासिनो। दिनै बिथांनि बेबायदि सुबुं अनसायनाय आरो कम्बल राननानै होनायखौ गामिनि आरो ओनसोलनि सुबुंफोरा गोजोननाय फोरमायदों आरो बिथां सुदु ब्रह्मनिसिम साबायखर जासिदों। गोजोननाय मोनदों आरो आसिबार आदा सुदुनि कम्बल होनायखौ गोजोननायाव आरो बयबो गोजोननाय मोनदों गोसो गोथारै आरो जोंबो नाजावदों आदा सुदुनि कम्बल होनायखौ गोजोननाय थाबाय। होबाय सुदुआ बियादै फिसाया औ दे जाबाय गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनबाय। आबैना मोजां कम्बल दंना गैयामोन न'आव? दंनाया दं गोजाम जाजोब्बाय। दा बेखौ जोंनो मोनसिगोन। दा गोदानखौ गुदुं मोनसिगोन। मोजांसो मोनथारदों जोंहा होनायखाय। साबायखर जासियो। सुदुखौ बियादै जायो आंखौ मादै जायो। 39 फेमिलिनि होनाय जादों। ओमफ्राय बे नुरुखुरु एखेबारे सोलिनो हायि न'खराव फिसालाबो गैया फिसाबो गैया बेबायदि धरननि मानसिफोरखौ होनाय जादों। लोगोसे माखासे आंनि जिउ जारिमिन दङ। आंबो खोब दुखुथियामोन माने कम्बलआ बिदिनो गांसे जों साब्रै साबा बिदा फंबाय थायोमोन खोब गोरिबमोन। आं बेयाव आंनाव फैबाय थायो माइनाव दे आं एसे होनोसै नायनानै न'खर नायनानै उन्दै सोरबा उन्दै गथ' बुरजाबो दङ बेफोरनो बायनो हाया बिदिबो होनाय जादों। दा आङो लोगोसे जोंनि बे ओनसोलाव दंबायो होनांगौ दंबायो आं बेखौ लासै लासै होलांबाय थागोन सम नायै जगार खालामनानै। लोगोसे दा आङो बे ओनसोलनि जोंनि जा सारमोन फैदों एबसुनि प्रेसिडेन्ट लोगोसे बोसोनगिरि सार मास्टाराबो आंनि फंबायाबो खोब खस्थ'जों मास्टार जाबोनाय जों खाथि थालांनाय जों माखासे जिनिसखौ मिथिलायो बेबो आंखौ मिथिगौ बेबो आं मिथिगौ। दा आं बिसोर नङाबा आं बिसोरनिफ्राय बोसोन लायो आं मा खालामनो गाहाम बोरै थानांगौ बोरै सोलोंनांगौ आं सोलोंनो थाबा मोजां गियान मोनगोन आं बिसोरनिफ्राय सोनारो बे सारमोनजों सोनारो। दा बेखौ लानानै आं माखासे हाबाफारि लायो। दा बेखौ बे हाबाफारिया बयबो मिथिगोन जोङो जेरै एबसुआ बुंदों जोंखौ गामिनि फिसा समाजनि खामानि माव। जोंनो आनसलिकआव बुङो डिस्ट्रिक्टआव बुङो जा हायो गामिनि समाजनि खामानि फिसा माव। आं दा बेखौ सानना मावो आरोखि। आं बिदि लाफेराखै हेफाजाब लायाखै जों जास्ट जोंनि खाथिनि जोंनि बुद्धिजिबि जोंनि सारमोन दं आरो एबसुनि सारमोन दं जोंनो सोंख्लावनानै मावो खामानिखौ आं ओरैखौ मावनोदों। रांखान्थिनि बेलायाव रांखान्थियाव बिदिथ' जों मोनथ'वाखै आरो बिथ'वाखै बे आरोखि। बियो आं होनानै आं मिथिगौ आं बिराद सान्थि मोनो आरोखि माने बुंनो हायि बायदि आरोखि आं ओरैबायदि सान्थि मोनो माने बुंथावा आरोखि मोजां मोननायखौनो आरोखि। बेखौ आङो दा बे सारमोना बुंदों आंखौ नों गामि दरसेल' होनाङा बे जोंना बोसोनगिरि दं एबसुनि सारमोन दं बिसोर बुङो नों एसे नायै होदो मोनसे जायगायावल' होनाङा कम्बल एथ' थाब गाज्रि जाया होननायखौ आं देग्लाय बारदों आरोखि
बे सारमोन आंखौ बुजायदों सारमोन बुजायदों आंखौ माने जों दा बारदों आरोखि गाबोन दरनै बारदों नेक्स्ट आं दस्रायाव बारनो खायदा लागासिनो दं आरोखि फैगोन बोसोराव दस्रायाव हैगोन आरोखि ओरै फारि फारि होलांगोन आरोखि बेखौ सारनिफ्राय आं बेखौ गियान लायो आरोखि सारमोननिफ्रायनो। नोंथांमोननिसिम गिबि गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावबाय जे दिनै सातबिन्दो गामिनि आदा सुदु ब्रह्म बिथाङा माखासे नैबे सातबिन्दो आरो फुखागाव गामिनि बोराय बुरै आरो गरिब थाखोनि माखासे फिसाय थैजानाय रान्दि हिन्जावफोरनो बिथाङा कम्बल रानदों। आङो बेखौ आदा सुदु बिथांखौ जोबोद साबायखर बावो जे आदा सुदु बिथाङा जोंनि सातबिन्दो ओनसोलनि सासे जोबोद समाज सिबियारि बिथाङा लाजिया फांजिया गावबो बिथाङा बुंनानै लायो जे बिथाङाबो मोनसे समाव जोबोद गरिबमोन गावसिना बिदा फंबाय 7 जन 8 जनमोन बिनि थाखाय बिथाङा गावसोरो बै उन्दै समाव जिबायदि थोआ लोमा जि जोम जोमनानै देरबोदों दा बेखौ भुगिनांनायखाय बिथाङा दिनै थेलेल मोनसे फिसा साख्रि मोननांबाबो दा गावनि बै भुगिनांनायखौ जाहाथे दानि नैबे ओनसोलनि मानसिफोरा जाहाथे बेबायदि बिथाङा गोजां जानांनाय बायदि दा गोजां जानांथों बिथांबायदि दा खस्थ' मोननांथों बिनि थाखाय बिथाङा जा एसे हायो गावनि खामायनानै मोननाय रांनिफ्राय बिथाङा बिथांमोननो कम्बलखौ राननानै होदों। बिनि थाखाय आं बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो जाहाथे बिथांनि बे सान्थौआ जोङो साफ्रोमबो माखासे खामायनो गोरों बिथांमोनाव हाबहैथों बिथांमोनाबो बैफोरबायदि गरिब थाखोनि माखासे सुबुंफोरनो बेबायदि राननानै होनो हाथों आं बेखौ गुरैयै खावलायो आरो आदा सुदु बिथांखौ आङो जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो जे गुबुन खामायग्राफोरनि बायदि बिथाङा खामायनानैब्लाबो एसे एनै बिथाङा सोरबा कन्ट्रेक्टरबो नङा बा सोरबा कररपतिबो नङा खिन्थु बिथाङा गावनि फिसा साख्रिनि गेजेरजों जा एसे खामायो बेखौ गावनि खावसेनि बाराखौनो बिथाङा गोरिब बिथांफोरनि थाखाय राननानै